दायो आं दिनै जेलाव 9 बोसोर जाबाय। दा आरो बिमायाबो थैनानै थांबाय। दिनै फैनो नाजादोंमोन आङो आइनि थिनाय माबायावबो, नाथाय फैनो हायाखै। खुलुमबाय रायजोफोर। दाथ' मा बुंनो रायजोफोर, दायो आं दिनै जेलाव 9 बोसोर जाबाय। दा आरो बिमायाबो थैनानै थांबाय। दिनै फैनो नाजादोंमोन आङो आइनि थिनाय माबायावबो, नाथाय फैनो हायाखै। दा उफाय गैया, मा खालामनो। दाथ' सोरबा प्रमद बर' सारानो होन, सोरबा हाग्रामा सारानो होन, सोरबा बिजेपि हिमन्त बिश्व शर्मा सारखौनो होन, आं रावनिबो हेंथा नङा। आं दा बर्थमान आं जेबो बुंनो हाया। दा आं जाखिनि बुंनांगौ बेखौनो दिनै नोंथांमोना आंखौ बख'बाय। आंहा एसे न'खरखौबो नायनो थाखाय सम सुबिदा मोनबाय। दिनै बिफायाबो बोरायबाय, खामानि मावनो हाला। फिसाला सासे दं, एसे फोरोंनांगौ दंबावो। दा बेफोरखौ लानानै आं मा खालामलांनो हायो बेखौसो आं बुंनाय जाबाय। जे नोंथाङा दायो गोबां सम बेबायदि जोबथेसालियाव थाबाय, दायो जानांगौ नोंथांनि न'खरा गोबांथार बेबायदि अभाबाव गोलैदों आरो गोबां जिंगा सिनानै थानो गोनां जादों। दायो बे समाव नोंथाङा नोंथांनि माखासे बेबायदि सोलिलांनो थाखाय नोंथाङा सरकारनिसिम सरकारनिसिम आं खावलायनो दा आंहा जेबो उफाय गैयि बायदि जानानै दङ। दा आं गावनो माबायदि मा नाजालांनो हायो बेखौ सेस्था खालामलांसै आङो। दा बेनि अनगायै जेबो राहा गैया। नोंथाङा माबे समावहाय आफादाव जयेन जादोंमोन? आं 2008आव जादोंमोन। जे नोंथाङा दायो जे दिनै न' फारसे गिदिंबोबाय, दायो नोंथाङा बे न' फारसे गिदिंबोनाया नोंथांनि अरायथानि थाखाय आरो दान्दिसे अरायथानि थाखाय फैबाय आं, न'खरखौ नायनो थाखाय। दा फिसाला सासे दं, आफा दङ। दा बिसोर सानैल'सैसो बुंनो थाङोबा, बिसोरखौ माबा मोनसे खालामलांनांगोन आङो। दा बिनि थाखायनो दिनै गबोबाय, मोजाङानो जाबाय। बिफाखौबो दिनै बोराय अबस्थायाव एसे नायनो थाखाय सम मोननो होनाय जाबाय आंनो। दा बेनिखायनो आं बेनिफ्राय आं जेबो बुरजा बुंनो सानाखै। आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबथ'नाय जाबाय। नोंथाङा नोंथांनि गामिया मा आरो नोंथां? आंना 3 नं सनापुर गार' बस्थि, गामिनि नामा सनितपुर जिल्ला। नोंथाङा बे जोबथेसालिनिफ्राय गबोबाय, दा बेनि थाखाय सोरखौ साबायखर बावगोन? सोरखौबा साबायखर बावनो आं दा सोर बख'दों सोर बख'वाखै आं जेबो गुदि खिथा मिथिया। सोर मा मावदों मावाखै बेखौ मिथिया। दा बिनिखायनो दा आं बुंनाय बायदिब्लाथ' हिमन्त बिश्व शर्मा सारानो जोंखौ बेसिम लाबोनाय जादों। बे हिसाबैसो आं बुङो आरो हिमन्त बिश्व शर्मा सारखौसो।